जाथाया ओरैबायदि जादों जों थांनाया बोसोरनै जाखाबाय आरो गुजराव खामानि मावनाया जों बोराय बुरि आरो न'आव फैनायनिबो खोथा जों फैगोन 19 तारिखआव आंनि हिन्जाव गोमानाया जाहैबाय 17 तारिख बेलासिनि 6टा टाइमावहाय आंखौ थगायनाय बायदि बियो बे हौवाजों खारखोमा लांदों आरो दासिमबो खबर मोनाखै आं। सोर हौवा? नेपालि। बे नेपालिनि हौवानि नामा जाहैबाय किरान होनो। नों मिन्थिखादों आरो थांनायखौ? आं नुवाखै, आंखौ थगायनाय बायदि खारखोमा लांदों बियो। आं एथ' फन बुदों बेनाव, बेयावबो 6-7 बार आंनिखौ रिसिभ खालायदोंमोन खनसे रिसिभ खालामनानै रायलायाखै आरो बिदि दसेनि उनाव फन बुबाय आङो, बेना मबाइला सुइच अफ। दासिम कल बुगासिनो दङ फनखौ, दासिमबो सुइच अफ बिनि मबाइला। नों नागिरदों ना नागिराखै? आं नागिरदों राजक'टआव हारसिङै 2 घन्टा मोनाखै, लोगो मोनाखै आं। दिनै नों मा लुबैयो? आं बेखौनो लुबैयो, फैफिनदों आंना हिन्जावा, आं गनायना लागोन। आरो फिसा हौवा सासेल' दं 9 बोसोरनि, दा आलाय-सिलाय गाबगासिनो दं बिस्रा। मा मावगोन मा जागोन बेखौ दा एसे टेनसनाव दं आरो। दा नों मा खावलायगोन रायजो राजाखौ? रायजो राजाखौ खावलायगोन आं, लामा सामायाव लोगो मोनोब्ला फट' होलादों हमनानै दोन, आं बेखौथ' खावलायदों आरो रायजोफोरखौ। औ, गाहायाव नाम्बार होनाय दं, बे कन्टेक्ट खालामनानै खबर हरबानो जाबाय आंनो। औ, खावलायनाय थाबाय। आच्छा, मा जादों आदै बुंलाय? आंनि बिहामजो बिहुलाया माने बिसोर बिसि फिसाय गुजरातआव खामानि मावनो थांदोंमोन दा, ओमफ्राय दा खामानि मावनायाव बिसोर न'आव फैनायनि दिन लादोंमोन। 17 तारिखआवहाय बिसोर सानैजों रायलायनानै सि जोम सोदोंमोन, फैनायनि टारगेट लादोंमोन। 6टा समावहाय बियो ट्रेन हमनो थाखाय फिसायनावहाय 300 थाखा बिनानै टाउनाव गस्ला बायदोंमोन। बे गस्ला बायनायनिफ्रायनो मानसिया फैफिननो रोङाखै आरोखि। ओमफ्राय दा फिसायाबो नागिरबाय, फन खालामलायबाय लोगोफोरनाव, माने दासिमावहाय बेखौ नुवाखै आरोखि। दा जे आंना सासे फिसौ दङ, दा बियो न'खराव बिनि जानाय लोंनाय खामानि मावनो, जानाय लोंनाय होनो थाखाय बिराद दुखुआव दङ। दा बिनि थाखाय आङो बिराद जाल्लायाव दङ आरोखि बिफायाबो आरो बिहावाबो। दा जुदि अननानै सोरबाफोर नुयोब्ला बेखौ गाहायनि नाम्बाराव नायनानै माने जेन' खिथाहरफिननो हायो।